खुलुमबाय स्टुडिअ आं रमेन बर'। मैया बिहारनि मधुबनी रेल स्टेशनाव गंसे ट्रेनाव अर खामदों। उत्तर प्रदेशआव थामथि खोन्दोनि भट सोनाया दिनै जागायबाय। मोन 59 बियाबाव बे भट होनाया जादों। दिनैनिफ्राय आसाम पुलिस थिसननायनि लिरनाय आनजादा जागायबाय। 9017 पस्टनि थाखाय गं 15 जिल्लायाव बे आनजादा जादों। मैयानिफ्राय अरुणाचलनि निसि हारिया यकुम फोरबो फालिदों। काजिरङा हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मानै गान्दाया माजुलियाव उदखार खालामहैदों। हाग्रा बिफाना काजिरङा हाग्रामासिम होहरफिननो थाखाय थांखि लादों। दिल्लीयाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ आफगानिस्ताननि हिन्दु आरो सिखफोरखौ बरायदों। दिल्लीयाव अरविन्द केजरीवालआ 12430 हाईटेक क्लासरुम बेखेवदों। जम्मु काश्मीरनि श्रीनगराव सानै फाइकिनि जिउ खहा। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजियाव रासियाया गिबियै निउक्लियार ड्रिल बाहायदों। जम्मु काश्मीरनि रबिश तिवारी खौरांगिरि जिउ खहा जानायनि सायाव भारतनि गाहाय मन्त्रिया दुखु फोरमायदों। दासान्दि कभिड-19 नि पजिटिभनि हारा 1.13 जौखोन्दो। आसाम सरकारा मन्दिरनि लामाफोरखौ मुं दोन्नाय थांखिखौ रायजो राजानि दान्थे बिदान्थेफोरा गोबां जानायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। धुबुरी पुलिसआ सासे ड्राग्स फालांगिरि आनिसुर रहमान मुंनि सासे सुबुंखौ गुलि गावदों। भारत आरो वेस्ट इन्डिजनि गेजेराव नैथि T20 गेलेनायाव भारतआ 8 उइकेटआव देरहायो। भारतआ गिबियाव 7 उइकेट जाना 186 रान खालामो, नाथाय वेस्ट इन्डिजआ 3 उइकेट जाना 178 रानल' खालामनो हायो। ISLनि 95थि मेचआ जाना थाङो। बे गेलेनायाव हायद्राबाद FCआ FC ग'वानि हेंथायै 3-2 गलाव देरहासार जायो।